खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 मे शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि देहाया गोग्गो थासारियाव फैफिनगोन। देहाखौ रेजें मोनगोन। मोजां सान। वृष राशि। आखायाव थानाय रांखावरिया खहा जानो हागौ। नोंथांनाव मोनसेनि उनाव मोनसे जेंना नुजाथिगोन। मिथुन राशि। नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागौ। रंजा खुसिनि सान जागोन। कर्कट राशि। गावनि अहंकारावनो धोन दौलत खहा जानो हागौ। गोसो हमथाना सोलिनांगोन। सिंह राशि। नुफेरै जायगायाव लोगोफोरजों दावबायहैनो मोनगोन। रंजा बाजायै साना बारलांगोन। कन्या राशि। नखरनि बायदि हाबाफोराव नांथाबना थागोन। ओरैनो थानो गोसो जानाय नङा। तुला राशि। गिदिर हाबा मावनो बिबान मोनफानो हागौ। दाबसे जायगायाव थाथेरनो सम मोननाय नङा। वृश्चिक राशि। सोरजोंबा नंखाय बाथ्राखौ लानानै नांज्लायलायनाय जागोन। सुथुर जालायना थागोन। धनु राशि। नोंथांनि फिसानि थांखिया जाफुंसारगोन। नखराव बयनिबो खुसि फैगोन। मकर राशि। गोजौ फारसे दावगालांनायाव सोरनिबा थुलुंगानाय मोनगोन। गोसोआ थुलुंगाखांगोन। कुम्भ राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव जेंना नुजाथिगोन। खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। मीन राशि। बुंनांगौ बाथ्राफोरखौ बुंना लानो हानाय नङा। गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।